दैयाव माने गाखोखादों नालाय बेबायदि बेस्रा दाखालिसो हाबा जागोदां गथ' मोननायनि आसा खालामो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायावनो मोजां दङ आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव इसोरनि अननायाव जोबोर मोजां दं स' नैबे सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नोंथांमोना नुनानै निश्चय किसुमाना बुजिखाबाय आरो किसुमाना बुजियाखै जानांगौ जायफ्रा नुखाबाय बिथांमोना बुजिबाय आरो जायफ्रा नुखायाखै बिथांमोना बुजिनो गोब्राब मोनदों नङा होमबा नैबे सिगांनि भिडिअआव जोंनि बर' मानसिखौ सासे मानसिखौ माने गाज्रियै दैयाव होसो होसो गाग्लिसोमबाय बायदों बुबाय बायदों आरो कल रेकर्डिंखौबो खोनाखाबाय नोंथांमोना नैबे कल रेकर्डिंआव मा खोनादों माने मेगनखौबो थुख्ल'बायदोंमोन आरो लोगोसे पुलिसफोर थांनायमोन आरोना थेवब्लाबो पुलिसफोरखौबो बुला बुसि खालामबावदों बिथांमोना दा बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन मानि थाखाय नैबे बर' सुबुंखौ बांगालफ्रा एथ'ग्राम माने अयथासार खालामदों बेबो जोंनि BTC आवनो जोंनि आसामावनो बर'फोरनि जायगायावनो सोरगिदिं बर'जों बेंजाजोबखानाय होननानै खोनानो मोनदों जे बे मुस्लिम गामिखौ बा बै बांगालफोरनि गामिखौ आरोना बे बांगालफोरनि गामिया सोरगिदिं बर'जों बेंजाजोबखानाय थेवबाबो माने बिसोरो बर'नि सिङाव थानानैनो गाज्रियै माने बर'नि सायाव एटेक खालामदों आरोना ओरैबायदि माने बिसोर हाबा जागोदानसोमोननो गथ' गोरलै जोनोम मोननायनि दारै माने माबा मोनसे खालामदोंमोन आरोखि नै बेवहायनो माने बिथांमोना बांगालफ्रा माने गाज्रियै गाग्लोबबाय आरो खोनानो मोननायावथ' पुलिसफोरनि गारिखौबो ग्लास ग्लास बुफायदों होननानै बिथांमोना सरकारजों सावरायनानै मोनसे सान्थि सुक्तिबो खालामदोंमोन रन्जन दैमारिया सासे सान्थि सुक्तिकारिमोन जों आसा खालामदोंमोन बिथाङाबो जेलनिफ्राय गसिगोन होननानै खिन्थु मैया आं डिटेल्स आं थाङाखै मैया जितु राय जितु खोनादों जाबजीबन कारादन्द'आ बाहाल थागोन महामान्य सुप्रिम कर्टआ इतिमध्य जाजमेन्टखौ होदों जोंहा मोनसे आसा दंबावो अब्लाबो इयुननि समाव हयथ' बिथाङा गगोन जों आसा खालामदों जिहेतु बिथाङाबो सान्थि सुक्ति सहि खालामनाय सासे बेक्ति आरो जों मोजां मोनगोन बिथाङा जुदि गयोब्ला जाथिनि थाखायथ' बिथाङा गोबां सेक्रिफाइस खालामदों माने आर्मस रिभलिउसन खालामनानैब्लाबो जातिखौ मोनसे जाति दानो थाखाय बिथाङा नाजादोंमोन नाथाय दुखुनि बाथ्राया बेनो जुदिब्लाबो बिसोरो माने सिलाइ हमनायखौ गारनानै सरकारजों सावरायबाय आरो सान्थि सुक्ति बिथांमोना सायख' खालामबाय सहि खालामबाय दा हिसाबै बर' रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन बिथांमोना गसिगोन जोंनि गेजेराव गमामायैनो सान्थिया फैमारसिगोन ओरैनानै दा प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादों एकदम सान्थि फैबाय होननानै आथिखालाव जों नुनो मोन्दों बेजों हयथ' सान्थि जानाय नङा बिथांमोना जुदि गवाबा हयथ' बिथांमोननि न'खराव जेब्लायबो मोदै गनाया थागोन दा बेखायनो सरकारनिफ्रायबो एसे बेबस्थाफोरखौ लानांगोन जिहेतु बिथांमोना सिलाइ हमनायखौ गारनानै फैबाय सुक्तियाव सहि खालामबाय सरकारनिफ्रायबो इच्छा थानांगोन बिथांमोनखौ बहननायनि गतिके जों खावलायगोन सरकाराबो बे दायित्वखौ लाथोंसै बिथाङा जुदि गबोयोब्ला जाथिनि थाखाय मोजां जागोन सान्थिया गमामायैनो सान्थि फैबाय होननानै जोंबो बुंनो हागोन दिनै प्रमद बर' बिथाङा जेसेबांखि दा बुंथों मानो बिथाङा खामानि मावनाय फेल जाबाय बिथाङा जिखिनि बाथ्राफोर होदोंमोन बिसायख'थि सिगाङाव जिफोर खामानिखौ बिथाङा मावगोन होनना बुंदोंमोन जिफोर अनुस्थान प्रतिष्ठान बिथाङा लाबोगोन होनना बुंदोंमोन मोनसेबो लाबोनो हायाखिसै खामानि मावनो हायाखिसै नोंथांमोना निश्चय भिडिअखौ नुखाबाय नङा होमबा माबायदि दैयाव होसो होसो गाग्लि गाग्लि बुबाय बायदों फालो फालो लैहोर लैहोर लोब लोब आसुरित माने जोंनि बर'फोरा गावसिनि जायगायाव थांनानै माबा मोनसे जाहैब्ला माबायदि लैहोर लैहोर माने मै अमाखौ होसोनानै जेरै मानसिफ्रा जानो होसोनानै देथारलाबायो बुथारलाबायोना बेबायदि होसोनानै बुबाय बायदों गाग्लिबायदों दा दिनै बिथांमोननि मानसिफ्रा जोंनि जायगायाव माबा मोनसे खालामफैब्लाबो जोंनि मानसिफ्रा रावबो जेबो खालामा तो कटपरा এই বাংগালবিলাক অসমত থাকি অসমৰে গুৰু খাই পেলাই ক'ৰপৰা ইমান সাহস পাই আছে যে আমাৰ অসমৰ হিন্দুবিলাকত যে ইমান উপদ্ৰৱ কৰিবলৈ ইমান অত্যাচাৰ কৰি আছে যে অসমতে থাকি পেলাই কোনে সাহস দিলে বাংগালবিলাকত
মুছলমান সকলক কোনে সাহস দিলে যে কোনে পাৱাৰ দিলে যে এনেকুৱা হিন্দু সমাজৰ মাজত থাকিও হিন্দুবিলাকৰ ওপৰত ইমান উপদ্ৰৱ যে কৰি আছে তাতে আমাৰ কি চৰকাৰ নাই নেকি আমাৰ প্ৰটেকশ্যন নাই নেকি পুলিচ প্ৰটেকশ্যন যাওঁতে পুলিচবিলাককো মাৰিছে পুলিচবিলাকৰ গাড়ীৰ গ্লাছ ভাঙাই দিছে এনেকুৱা কিয় হ'ব লাগে এক্সিডেণ্ট কাৰ নহয় গাড়ী চলালে নিশ্চয় এক্সিডেণ্টটো হ'বয়ে আৰু সেইজন যে গাড়ীৰ ভিতৰত চাকা তলত যে সোমাই পেলাই ঘুমাই আছে সেইটো কোনোবা গম পাব নেকি ৰাখি থোৱা গাড়ীৰ তলত যে ঘুমাই আছে শুই পেলাই কোনোবা গম পাব না তাৰ ওপৰত আৰু যোনে মৰি গৈছে সেই বোলে এজন পাগলী মানুহে তাৰ গাড়ীৰ তলত সোমাই পেলাই গাড়ীটো চলাই দিলে গাড়ী চলোৱাৰ পিছত মানুহটো মৰি গ'ল মৰাৰ পিছত আৰু দায়িত্বটো ড্ৰাইভাৰৰে হৈ দিছোন তথাপিও ধৰি পেলাই 2-3 কোপমান মাৰ আৰু পুলিচ প্ৰটেকশ্যন আছে নহয় পুলিচ প্ৰটেকশ্যনত দি দিবি জেলত দি দিবি থানাত দি দিবি থানাই যি কৰিব আৰু আইনমতে সাজা দিবা লাগে বিনা আইনত তই মই এনেকুৱা মানে এটা গাহৰিক মাৰা দৰে নিচিনা এটা কুকুৰক খেদি মাৰা দৰে নিচিনা মাৰিব নালাগে আৰু মাৰিলে চকুত কিয় ৰ'দে দি মাৰিব লাগে চকুটো এতিয়া ওলাই গ'ল তাৰ চকু কি হ'ব বেচেৰা নতুনকৈ বিয়া পাতিছিলে নতুনকৈ বিয়া পাতিৰ ল'ৰা এটা জন্ম হৈ পাইছিল তাকে এনেকুৱা কৰি দিলে যে মুছলমানসকলক আমাৰ হিন্দু মানুহবিলাক এনেকুৱা কৰিলে হিন্দুৰ ওপৰত দেখোন এনে হামলাহে কৰিব দেখোন আমাৰ ভাই বন্ধুসকল সবে চাই পেলাই সেই ভিডিঅ'টো কমেণ্ট ছেকশ্যনত কমেণ্ট কৰি দিয়ক নोंथांमोना নিশ্চয় বুজিखादों दिनैनि दिनाव जोंनि हिन्दुफोरनि गेजेराव थानानै जोंनि बर'नि गेजेराव थानानै मुस्लिमफ्रा बा बांगाल जाथिया जे जोंनि बर'नि सायाव एथ'ग्राब अयथासार मालाबानि समाव रेप खालामो मालाबानि समाव सोरखौबा बुथारखुमायो मालाबानि समाव बिथांमोना सोरखौबा लामा जमनानै बुना हरो बेफोर माब्रैहाय जाबाय थानो मोनदों जोंहा सरकार दंना गैया आसामाव बिजेपि सरकार दङ बिटिआरआव जोंहा इउपिपिएल सरकार दङ तो सरकार थासेयाव जोंनि बर' हारिनि सायाव बा जोंनि हिन्दु समाजनि सायाव मानि थाखाय एथ'ग्राब उपद्रव खालामबाय थानो मोननांगौ नोंथांमोना निश्चय बुजिखागौ नङा होमबा बुजिनो आरो बाखि गैलिया बेनोलायनो गोजोन सुक्ति बेनोलायनो गोजोन फैबायलायनो बिचार गोरोबथानि गेजेरजों दिनै गारि एक्सिडेन्ट जानायावनो मानो लैहोर दाउ अमाखौ होसोनानै बुनाय बायदि बुथारनो जानो होसोनाय बायदि मानो बुग्लिलाबायनो मोननांगौ मानो मेगन सेगन थुफ्ललाबायना होनो मोननांगौ गोरोन्थिया सोरहा जायो सोरहा जाया एक्सिडेन्टआ ड्राइभार हिसाबै मोनसे समाव बयबाबो जाखायो बेफोर मोनसे एक्सिडेन्टसो बुजिखागौ माथो बे जे गारि सिङाव हाबनानै थाबाय फाग्लि मानसि उन्दुनानै थाबाय गारिखौ ड्राइभारा सालायना होबाय बेयाव हुख्रेमजानानै थैबाय बे दायनिगिरिया जेसुन ड्राइभारा जाखाबाय नाथाय बिथांखौथ' हमनानै बिसोरो फंसे फंनै बुनायनि गेजेरजों बुयोब्ला जेलावथ' हरनो हायो थानायाव होनो हायोना पुलिस दङना पुलिसा बिसार खालामगोन ना कर्टआ बिसार खालामगोन ना बिथांनि दायखौ माबायदिसिम लांनांगौ माबायदिसिम लांनाङा दिनैनि दिनावदि बांगाल जाथिया जोंनि बर'फोरनि गेजेराव बा हिन्दुफोरनि गेजेराव एथ'ग्राब अयथासार खालामदों आसुरित मानिनांगोन खिन्थु मिथिबाय जोंनि बर'आ बेबायदि जुक्ति दंना जोंनि बर'फोरनि गेजेराव बांगालफ्रा फैनानै माबा मोनसे खालामोबा मुस्लिमफ्रा फैनानै माबा मोनसे खालामोबा বা আমাৰ হিন্দু সকলৰ মাজত মুছলিম বাংগালবিলাক আহি পেলাই কিবা এটা কৰিলে আমাৰ হিন্দুবিলাকে এনেকুৱা খেদি মাৰে নেকি হা बाबरे अखमते थाखि अखमरे गु खाय पेलाय आसामाव थानानैनो बिटिआरआव थानानैनो बिटिआरनिनो आसामनिनो खि जानानै बांगालफ्रा ओरैबायदि बर' हिन्दुफोरनि सायाव अयथासार खालामदों नङा होमबा आसुरित मानिनांगोन बिथांमोनखौ बाबरे बहानिफ्राय एथ'ग्राब साहस मोनदों नोंथांमोन भिडिअखौथ' नायखाबाय नोंथांमोना दानिया कल रेकर्डिंखौ जोबजासिम खोनासंनो लादो माबायदि रायलायदों जोंहा सासे इउटिउबारनो फोरमायहरदोंमोन बिथांनो माने फोरमायहरदों बर' मानसियानो नोंथांमोना बे रेकर्डिंखौ खोनासंनानै निश्चय बुजिनानै लानो हागोन माबायदि अयथासार खालामदों आरो मामोन बिथाङा माबोरैहाय बेफोरबायदि एक्सिडेन्टआ जानो मोनखो आरो मानि खारनाव बिथांमोना होसो बुग्लिबायखो मेगनखौ थुफ्लाखै आरो बिसोर हाबा जागोदानसोमोन होननाय बायदि खोनादों जोङो कल रेकर्डिंनि गेजेराव आंबो फुरा खोनासंनाय जायाखै नोंथांमोना फुरा खोनासंना लानानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो दा बेफोरबायदिब्ला गुबुन जाथिजों बा बै जोंनि बर'फ्रा बांगालफोरखौ बेफोरबायदि खालामनाय जोंनि हिन्दु समाजनि मानसिफ्रा बांगालफोरखौ बेफोरबायदि खालामनायमोनब्ला दिनैनि दिनाव बांगालफ्रा न' सावलुमायनो नागिरोमोन सिखा लायै दानथारफैगौमोन सोरखौबा माबा मोनसे खालामगौमोन माने गोबां जुद्धसो जागौमोन आरोखि दावहा जानो थांगौमोन दा नोंथांमोन आं बारा गोलाव बुंनो सानले नोंथांमोना कमेन्टआव निश्चय फोरमायहरबानो जाबाय मा खालामनाया मोजां जायो बेफोरबायदिखौ बे हिनजाव मानसिना मामोन बे गारियाव हाबनाया हिनजाव मानसि फाग्लिसोमोन आरो माने दामपार सिङाव हाबनानै थादों औ दामपार सिङाव हाबनानै दंमोन लाखिनानै दोननायाव पांचार जादोंमोन आरो टायारा बबेखिनियाव नैबे मा होनो हाग्रामा ब्रिज बे बांगाल हटेल दङना बेनि सानजायाव मोनसे दालाय टायार मिस्ट्रि गैया नैबेयावनो आरो
बिदि ओमफ्राय बिसोर सलायबाय मानसि गेब्रुबाय औ मानसिया गुरुबाय सलायनायजों लोगोसे ओमफ्रायसो मानसि बुथारनानै थांबाय होननानै दावराव होसोजोब्बाय पाब्लिकफ्रा गारिखौ दोननानै खारबाय ओमफ्राय बुद्रु बुगासिनो ओमफ्राय मबाइल थबाइल देख्रुबना होजोब्बाय दा पुलिसा थांबाय पुलिसखौबो बुलाबायबाय ओमफ्राय पुलिसनि गारिखौ मेगन ग्लास देखायना होदों आरो बांगालफ्रा औ बांगालफ्रा बबेनि बांगाल बिसोर आमगुरि बिसोरो आमगुरिथ' नङा थुलसिगुरानि बिसोरो थुलसिगुरानि औ थुलसिगुरानि बिदि दावराव जायाबा माबायदि जायो फाग्ला फाग्ला बिदि खालामो दैयाव मानि गाखोखादोंमोन नालाय ओरैबायदि बेस्रा दाखालिसो हाबा जायोदां गथ' मोननायनि अबेनिमोन मानसिया बेयो क'क्राझार माबा गसाइगाव माबा मा होनोमोनलाय फानबारिनि आदसा दामफार सलायग्रा आरो औ दामफार सलायो मा फाग्ला फाग्ला बर'नि गेजेराव माबा दायखौ बिजिरग्रा माबा बिदि खालामजायो मानसिखौ औ रा ओमफ्राय खामनारा बायबाय खामनारा गंथाम बायनायनि ओमफ्राय मानसिया मेगनाव र'जों माबादोंनो सुलाबायदों ओमफ्राय मेगना नुवा ओमफ्राय दा माबायाखै कनफार्म मोनाखै बबे हस्पिटालाव लाबोदों हस्पिटालखौ सोंहरखांदोंमोन ओमफ्राय इमारजेन्सिनो ओमफ्राय मानसि लायगासिनो बोरैबाला बे बुग्राफोरखौ थिखांगोन नामाथाय गावसिनावबो नांदोंनो बिसिनावबो ओमफ्राय बे माबा हस्पिटालखौ मिथिबा दा खिथाहर जों गुवाहाटियावनो दंखायो ए हस्पिटालखौथ' जिखुनु दा सोंहरफिननांसै र' हस्पिटालावथाय दे